Gila guys, gila gौरां पार्कआ लोमजोबबाय गौरां पार्कआ नै गौरां पार्कआ सेस दै जाजोबबाय आयौ सेस माबोरै बेरायबावगोनलै गौरां पार्कआव बेरायनो फैग्राफोर नै लोमजोबबाय गौरां दैया सेस लोमोजोबबाय फुख्रियाथ' गैला नै गौरां दैया माबायदि लोमदोंलाय गाइस नायदो ओरैबायदि दै लोमबायना ओरैबायदि लोमबाय नै बेयाव गौरां फेस्टिभेल जायोमोन ना सेस गैला बे दैया नै लोमजोबबाय दासार दै जादोंना आयौ गैला दैबानाजों सेस जाजोबसिगोन मानसिफ्रा मा खालामबावनो गाइस मा खालामबावनो सेस दैबाना जेरैबो दैबाना आयै दैया दाबो मा जागोनलै बुलुंबुथुर साइस नुलायलांबाय आं दैखौनो अयथासार दै नै गौरां पार्कआबो गैला लोमजोबबाय गाइस लोमजोबबाय मा बायदि लोमदों नाय गाइस गौरां पार्कखौ अयथासार नायनो हाला दैया मालानि दिनाव मा होनो अखा गारबावगोन गौरां पार्कआ सेस ओरैबो उसिजोबबायना मा जाबावगोन थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव गाइस गौरां पार्कआ सेस दुनिया लोमजोबबाय फ्लाद गौरां पार्कआव फ्लाद जाबाय फ्लाद फाग्ला जागोनलै बिदि दै लोमनांगौआ फाग्ला जागोन जेरैबो थांनो हाला लामाफ्राबो बायफ्लं जाजोबबाय गाइस सेस इनिफ्राय ओरै बे जायगानिफ्राय बे चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय उदालगुरि बेफोरबायदि थांग्रा लामायानो दंना गैलाथाय सेस लोमजोबबाय दैया गाइस नै गौरां पार्कखौथ' बुंनो नांला अयथासार लोमबाय गाइस मा खालामबावगोन गाइस बे दै लोमनायफ्राव